नंगौ आरो गिबि गिबियाव आं नोंथांमोनखौ धन्यबाद जासिग्रोबाय। दिनै जोबोद जोंनि थाखाय जोंनि जाहारबारि प्राइमारि बिपिएफनि थाखाय मोनसे ओरैबायदि मुंदांखा होनजायो इतिहास हिस्टरिकेल दिनै मोनसे खामानि जादों आरो बे खामानियावनो जोंनिनो फंबाय जोंना मिहिर बसुमतारिया बेखौ दायथ' मिहिर ब्रह्मआ दायथ' लादों आरो बेजों लोगोसे जोंनिनो जाहारबारि प्राइमारिनि गासिबो विंस पेरेन्ट वुमेन इउथ बिएसइउ फैनानै ज'यैनो बे ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय लामा गैया दालां गैया दा बे दरथाम गामि दङ बेहाय गासै 150निबो बारा घर दङ बेहाय थ' थांलाय फैलाय स्कुलाव थांलाय फैलायनि थाखाय जोबोद खस्थ' मोनोमोन गथ'फ्रा बेनिफ्राय सोरबा पाटगावआव फरायहैयो सोरबा सेरफांगुरियाव फरायहैयो बेखौ सिन्था धारना खालामनानै जोङो दाखालिसो मिहिर फंबायजों आंजों रायज्लायनानै दे बुंदों जे ओरै खालामो बोरै जागोन सार होननानै ओमफ्राय आं बुंदों दे होमबालाय रायज्लायनि प्रग्रामखौ लादो नों मावदोल' खामानिखौ होननानै आं फंबाय मिहिरनो दायथ' होदों आरो प्राइमारिनो खोन्था जाहाथे ज' जों बे दालां अपेनिं खालि ज' थांनानै मावनो हायो आरो बे बान्दो ओरैबायदि खस्थ' मोनो बे बांलाजरा वेस्ट बांलाजरा निउ बांलाजरा आरो खासिबारि जोबोद खस्थ' मोनो बिसोर बिथांमोना दिनै दै देरबाबो ओरैबो बेंजाजोबो ओरैबो बेंजाजोबो दिपफोर बादियावसो थानानै दङ बिथांमोना थ' गतिके जोंबो बिटिसिनि सरखार जानानै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा थांनाय 2024 फैखांबाय फैनानै बाहायनो सारा जथेस्थ' खोथाबो होलांदों जोंनि सरखार फैयोबा जों बेखौ मावफुंनानै होगोन बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय सेफ गार्डनि थाखाय जों प्रटेक्शननि थाखाय जों मावना होलांगोन बेखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायखादों गतिके जोङो बेखौनो सिद्धान्त लागासिनो दङ जे बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ जों बोरै सेफगार्ड होनो हागोन बा जों बोरै बे ओनसोलनि गथ'सा साथ्र' साथ्रिफोरखौ जों स्कुलसिम थांहोनो थाखाय बोरै लामा दालां बानायना होनो हागोन जों बेखौनो सिन्था धारना खालामनानै दा सरकारि आसनि नङाब्लाबो फंबाय मिहिरा गावनि गोसोनि अनसुंथाइ गावनि बेक्तिगत अनसुंथाइजोंनो दिनै फंबाया जोबोद गिदिर मोनसे खामानि मावना होनो हाबाय आरो दालांबो बानायबाय औवानि दालां जोबोद गोरा दालां जादों इभेन गारिफ्राबो थ'थ'आबो खारजागोन फर हुइलार गारियाबो खारजागोन फिसाया आरो बेजों लोगोसे साथ्र' साथ्रियाबो स्कुल फारसे थांनो थाखाय खस्थ' मोननाय नंला दालां मोनसे खालामखांबाय आरो नैबेहाय बान्दोखौ बेखौ जाहाथे नैबे बांलाजरा वेस्ट बांलाजरा आरो खासिबारि गामिया बासायनायनि थाखाय जास्ट टेम्परारि मोनसे बान्दो खोना होदों जाहाथे बे दैया ओरै गामियाव नारालासिनो मोनसे फारसेथिं खारनानै गावनि लामाखौ लायो बेखौनो फंबाय मिहिरा सिद्धान्त लानानै दिनै बान्दोबो खालामबाय आरो दालांबो खालामबाय स' आङो रोजा रोजा साबायखर होयो फंबायखौ जाहाथे रायजो राजानि थाखाय समाजनि थाखाय बेबायदि खामानि मावना होनाया जोबोद गिदिर बाथ्रा आरो जोबोद गोसो गुवार बेखौ ओरैनो गोसो जाबानो जानला मोनला मानसिया मावनो हाया दा फंबायनि नाजानायाव दिनै ओनसोलनि आइ आफा रायजो राजा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो रंजादों आरो बयबो धन्यबाद होदों फंबायखौ आं बेक्तिगत आं एमसिएलए जानानै बन'बास समस्तिनि फंबायखौ आं रोजा रोजा धन्यबाद होयो आरो बे ओनसोलनि बे प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि टिम गासैखौबो जोंनि बिपिएफ दोलोनि टिमखौ जाहारबारि प्राइमारिखौ आं धन्यबाद होयो जे बिथांमोनाबो बे खामानियाव जथेस्थ' आग-भाग लाफादों जाहाथे फैगौ समाव जोङो आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन सरकारनिफ्राय जोङो बे ओनसोलखौ जोङो लामा दालां बानायना होनो हायो जोंहा बेखौ साननाय हनाय दंखायो आरो जोंनि मानगोनां हाग्रामा साराबो थांनाय 2024 बेखौ आइ आफा रायजो राजानि सायाव बुंलांखादों निस्सय जोङो बेखौ प्रटेक्सनबो खालामगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ जोङो सेफ होगोन सेफगार्ड खालामगोन बेनो जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि निर्देश जाहाथे जों जिहेतु बिटिसिआव सरकार जाबाय आरो दिसपुरावबो जोङो एनडि हिसाबै सरकार दङ जोङो जेब्लाबो आइ आफा रायजो राजानि सुबिदा उसुबिदाखौ जों नायग्रोनांगौ बबे ओनसोलाव मा खहा जादों ना लामा ना स्कुल ना दालां ना फरायसालि ना बबेबा सरकारि माबा मेडिकेलफ्रा गाज्रि जानानै दङ बेफोरखौ ओनसोलनि बान्दो बा फ्लाड एर'सन जानाय जायगाखौ जों बोरै प्रटेक्सन खालामनो बेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौनो जोंखौ बारे बारे बुंबाय थादों जे रायजो राजानि डेभेलपमेन्टखौ सिगाङाव नायगोर जों रायजो राजानि थाखायसो जों दिनै देरहासार जादों गतिके जों रायजो राजानि अननायखौ जों होफिननांगोन आरो बेनो जोंनि बिपिएफ
BPF पार्टिनि जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि मोनसे स्ट्रेटेजि जाहाथे जों बोरै ओनसोलनि रायजो राजाखौ जों बोरै बिसोरनि लुगैनायखौ जों बोरै सुफुंसारनो हायो जों बिसोरनि लुगैनायखौ जों बोरै जाफुंसारनो हायो बेनो जोंनि मथ' आरो बेनो जोंनि खामानि